खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ फरायग्रोबाय। दिनै 10 मार्च सनिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं गेवलां हाज'हारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि, गोबावनि उनाव साबसिन गोजोननाय मोनगोन, नखराव गोजोन फैगोन, बयनिफ्रायबो अननाय मोनगोन। बृष राशि, मोजां सान, मावनो लानाय खामानिफोरा जाफुंसारगोन, राफोद देहाजों सिगां फारसे दावगालांनो हागोन, हेंथा फैनाय नङा। मिथुन राशि, हरखाब देहायाव लोरबांथि साग्लोबगोन, उसुखुथु जागोन, लोरबां देहायाव सानाय सुनाय सोमजिनोबो हागौ। कर्कट राशि, गाज्रि सान, मावनो लानाय खामानिया जाफुंनाय नङा, खैफोदजों भुगिनांनोबो हागौ, जेराव मेराव दावबायैयानो मोजां। सिंह राशि, नखराव अनलायनायजों आबुं जागोन, गेलेनाय समखौ बारहोहरनो बागोन, गिदिर जाफुंसारनायनि मिजिं दं। कन्या राशि, माखौबा सानफ्लांना दुखु मोनगोन, मावनो लानाय खामानिया जाफुंसारियाव गोबां दुखु मोनगोन, गोसोखौ हमथा। तुला राशि, देहाखौ राफोद मोनगोन, गेदेर हाबा मावनो गोसो जागोन, गोग्गो देहाखौ लाना गोजोननाय मोनगोन। वृश्चिक राशि, हरखाब दुखु गोनां थासारिजों भुगिनांनो हागौ, जेंनाखौ बोस्रांनो हानाय नङा, खैफोदाव सोरनिफ्रायबा मदद मोनगोना आसा खम। धनु राशि, मोनफ्रोमबो बुब्लियाव मान मोनगोन, बयजोंबो सिनायजागोन, नखराव गोजोन फैगोन। मकर राशि, फालांगियाव मुलाम्फा जागोन, गोबां दोहोन आरजिनो हागोन, दोहोन मोनफुंनायाव लाख'हायै गोजोननाय मोनगोन। कुम्भ राशि, गोसोआव गिनाय मोनगोन, बयनिबो नोजोर गोग्लैगोन, गुबुननि खहा मावफ्लांनो हागौ। मीन राशि, देहायाव गोब्राब सानाय सुनाय सोमजिनो हागौ, देहाखौ जोथोन ला, देहानि लोरबांथियाव गोसो बायगोन। दिनै सानसेनि राशि फरायथियाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। गय गायग्रा आबादारिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। थापा नार्सारियाव मोननो हागोन जाखांफु लाइमोनफोरजों बानायजानाय हाजो आरो हायेनावबो गायजानाय अर्गेनिक गय फुलि। थापा नार्सारियाव अर्गेनिक आदबजों बानायजानाय मोजाङैनो खिलिखांनाय गासै 20,000सो गेरेमसा गय फुलिफोर दं। बारा नङा, फांसेयाव 60 रां होनानैनो नोंथांमोना गय फुलिखौ बायना लांनो हागोन। बुरजा लाङोब्ला खमायनायनि सुबिदाबो मोननो हागोन। थापा नार्सारिनि गुबै थङा क'क्राझार सहरनि सानजा फारसे थानाय बावखुंग्रि हाजोजों नांजाबनाय हरिनागुरि गामि हाथाइनि साखाथियाव। बे अर्गेनिक गय फुलिफोरखौ लांफैनोब्ला नोंथाङा 8011837272 नङाब्ला 9707460226 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामहरनो हागोन।